फलाइआव जौगाखां खोन्दोनि भुयाघाट VCDC मावख'आव ना आबादनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। दिनै उदालगुरि जिल्ला ना आबाद बिफान मावख' आरो BTC ना बिफाननि नाजानायाव ना आबादनि सायाव वैज्ञानिक खान्थिजों ना आबादखौ माबोरै मावनांगौ बिनि सायाव सांग्रांथि मेल खुंनायखौ नुनो मोनो। हाबाफारिखौ सामलायो भुयाघाट VCDCनि मासिगिरि जोंसार नार्जारि बिथाङा। मेलाव सुभाष सहरियाया सिबिङाव थानाय रांखान्थियारि खसाबाव एम्फौजों सोमोन्दो गोनां मेथाइ सुजुनानै बिन्दोखौ रंजाहोयो। बे फालिथायाव डिमिन इन्सपेक्टर श्री ऋषिकेशनि सम्मा, पूर्णान्द बर', सुबिता बर', अंक नासिर हसिन अनसानी आरो दावगालु ना आबादारि राहुल आमिननि बिबुंसारगिरि डिसे इन्सपेक्टराबो दंमोन। 100नि बांसिन ना फिसिग्राफोर गुबैयै जायफोरा बिगियानारि गोदानारि आयदायाव ना फिसिनायनि सायाव सावरायगासिनो दं। KTC लन एसां बिमायाव बाहागो लाना सांग्रांथि फोरोंथाय होनायखौ नुनो मोनो। खौरां बिबुंथिनि गेजेरजों फिल्ड अफिसार सुभाष सहरिया, फिल्ड अफिसार पूर्णान्द बर' आरो भुयाघाट VCDCनि मासिगिरि जोंसार नार्जारि बिथांमोना मा बुंखो नायनिफै। उदालगुरि जिल्ला कलागाव उन्नयन खण्ड अन्तर्गत भुयाघाट VCDC কাৰ্যালয়ত আজি BTC ফিচাৰী ডিপাৰ্টমেণ্ট আৰু উদালগুৰি জিলা মীন উন্নয়ন বিষয়া কাৰ্যালয়ৰ উদ্যোগত এখন মীন সজাগতা শিবিৰ অনুষ্ঠিত কৰা হয় আৰু এই সভাত আমাৰ দেখা পাইছোঁ যে যথেষ্ট মীন পালকৰ সঁহাৰি দেখা পাইছোঁ। প্ৰায় 100 গৰাকীৰো অধিক মীন পালকে অংশগ্ৰহণ কৰিছে। গতিকে আমি আমাৰ যিবিলাক বিষয়ববীয়া আছে এই বিষয়ববীয়াসকলে সুন্দৰভাৱে ভাষণ প্ৰদান কৰিছে, তেওঁলোকে মীন পালনৰ বিষয়ে ৰাইজক অৱগত কৰিছে আৰু আমি ভাবিছোঁ এই সভাখন সুন্দৰভাৱে সফল হৈছে। खुलुमबाय। दिनै भुयाघाट VCDCआव जोङो दिनै सांग्रांथि मेल लादों। बे मेलावहा भुयाघाट VCDCनि मानगोनां मासिगिरि बिथाङा जोंजों दङ। बिथांनि नेतृत्वआवनो दिनै जा मोनसे हाबाफारि लादों। जोंनि बे जा मोनसे साइन्टिफिक फिश कालचार खालामनाय, जों आगोलनि जा मोनसे पुरनि पद्धति दं, जों ना फिसिबाय थादों, बेखौ जाहाथे जों साइन्टिफिक भाबे खालामनानै मोजां जाहाथे मोनसे उत्पादन मोननो हायो, मोजां जाहाथे जों न'खर सालायलांनो हायो, बेनि थाखाय जों सांग्रांथि मेलखौ दिनै खुंनाय जादों। आरो माखासे हाबाफारि आरो माखासे जोंनि स्किमफोरखौ जों रायजो राजाफोरनो बिथांमोननो फोरमायदों। जोंनि फिसारि डिपार्टमेन्टआव BTCनिफ्राय मा स्किम सोरखारा जोंनो होदों आरो रायजोफोरनि थाखाय मा सुबिदा दङ BTC सोरखारनिफ्राय, बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै जों सावरायनाय जादों जथायै। भुयाघाट VCDCआव जों सोंदों आरो बे सोंनायाव जोंनि VCDCनि ना फिसिग्रा आबादारि बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर होयो। बिथांमोना बे बेलायाव गोबां गोसो गुदुं जानानै जोंनि जा मोनसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं बिनि थाखाय जानानै उदालगुरि जिल्लानिफ्राय आङो साबायखर बिथांमोनखौ बावहरदों ना बिफाननिफ्राय, आरो लोगोसे आं बिथां चेयारमेनखौबो साबायखर बावनायजों लोगोसे जोंनि BTR सरकारनि माना गेदेर चिफ सारजों लोगोसे BTRनि EM बिथां सारखौबो आं रोजा रोजा साबायखर बावदों। माखासे हाबाफारि लादों, माखासे स्किम लादों जोंनि ना आबादारि बिथांमोनखौ जौगाखां होनो थाखाय। बे बेलानिफ्राय आं उदालगुरि ना बिफाननिफ्राय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों। गोजोन्थों। थेंक इउ। হয়, আজি পোনপ্ৰথমে মই ওদালগুৰি জিলা মীন বিভাগক ধন্যবাদ দিছোঁ। মীন বিভাগৰ ফালৰ পৰা আজি আমাৰ ভুয়াঘাট অঞ্চলৰ মীনৰ লগত জড়িত হৈ থকা কৃষকসকলক এটা সজাগতা এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম দিয়াৰ কাৰণে, আৰু আমাৰ এই প্ৰগ্ৰামটোত 110 গৰাকী বিশেষভাৱে মীনৰ লগত জড়িত হৈ থকা ব্যক্তিসকল এই কাৰ্যসূচীত উপস্থিত হৈছে, আগভাগ লৈছে। তেখেতসকলে সঁচাকৈ তেওঁলোকে 1 বিঘাৰ পৰা 7 বিঘালৈকে তেওঁলোকে নিজাববীয়া ব্যক্তিগত খণ্ডত মীন পালন কৰি আছে। আৰু চৰকাৰৰ ফালৰ পৰা এই পদক্ষেপটো লোৱাৰ কাৰণে আমি ধন্যবাদ দিছোঁ ডিপাৰ্টমেণ্টক। আৰু আহি থকা দিনবোৰত তেখেতসকলে জানো এই ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা সহায় সহযোগ নিশ্চয় পাব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। আৰু তেখেতসকলেও নিজাববীয়াকৈ যিখিনি চেষ্টাৰে আজি মীন বিভাগটোক এটা অৰিহণা যোগাই আছে, তাৰ কাৰণে মই মীন বিভাগৰ সকলো বিষয়ববীয়া লগতে মীন পালকসকলকো আমি VCDC তৰফৰ পৰা ধন্যবাদ দিছোঁ।